दिनै आङो मोनसे लेखा फरायनानै होनो नागिरदों गाइसमोन। नोंथांमोनहा खोनासंलांगोन। खोनासंलांगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय। गुड मर्निं बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय। बेनिफ्राय आं दिनै नोंथांमोननो नैबे फैमाल मिजिंनिफ्राय मोनसे माबाखौ सेलेक्ट खालामनानै आं फरायनानै होनो सानदों आरोखि। जेनेबा मर्निंनि एसे नायलांदो अननानै। बेनि गेजेरनिफ्रायनो आङो बबेबा मोनसेखौ फरायनानै होनो सानबाय आरोखि। नैबे माबाखौ फरायना होनोसै आङो। दाया सोरनि? दाया सोरनि? नैबे बेखौ दाया सोरनि माबाखौ सोर सुजुदों होमबा बेखौ प्रबिन बसुमतारिया सुजुदों आरोखि। दाया सोरनि? बेयाव बेसेबां दङ? 27 दसे समल' बारा टाइम नाङा। 27 दाया सोरनि? बिस्तिबार सिमला बाजार देवल फुजा जोबनानै अखानायैनि बाथ्रा। क्लासनि बिजाब गांनैसो नांबावगौ जानायलाय बाजार थांब्रबदोंमोन आं। साइकेलखौ स्टार्ट होनानै हिमालय बुक स्ट'र मोखां फारसे आगान सुरलांब्ला उनथिंनिफ्राय आंखौ सोरबा राव हरो। ओइ सोमखोर मानोबा नांगौमोन? उनथिं नायख्लेंना सोंदोंमोन आं। नोंथ' मिथियाखै नोंनि लोगो राजुनि मोजां मोननाय बिबारा थांनाय हराव दौलें नांना थैबाय। थैबायलै। मा रैमाया थैबाय? सोमोनांदों आरोखि। औ थैबाय। बियो बुंफिनदोंमोन। नाथाय मानो थैखो नों मिथिगौ ना खबाम? बाथ्राया बोरैबासो जुदा महर लानाय साननानै खबामनियाव माबा मिथिगौ नंना आथुरै सोंफिनदोंमोन आं। खबामा अब्ला बेबो मिथियालै आंहा जाग्रा मुवा बायनांगौ दं। नों थाथ'दो होनना बाजार गेजेराव हाबहैयो। अब्लाबो आं बे थाइसे जायगानिफ्राय आगानखौ बारायनो रोङाखैमोन। दसे उनाव हुम दुम मानसिनि थांलाय फैलाय। थांलाय फैलायासो आं हरखाबै गोसोखौ गुरलाब मोनखांदों। लोगो लोगो बिजाब गलायाव हाबना नांगौ बिजाबखौ बायखांना गोख्रै साइकेलखौ
सालायना न' फारसे मोखां जाबोफिनो। बे जाथायनि दायनिगिरिखौ बिजिरसंनानै गोसोआव लामा लामा सानबोब्ला बे दायाव आंखौबो माबा दाय, नाथाय माबायदि मोनसै आं बेखौ सानना आंहा गोसोआ बारानिफ्राय बारासो गोजांस्रिउ लानाय मोनथारदों। नाथाय अब्लाबो बे दायनि गुदिखौ बिजिरब्ला राजुनि बिबाजै रुपास्रिखौसो गुबै दायनिगिरि बायदि मोनो। अदेबानि राजुआ दिनै न' गारनानै गुवाहाटि बायदि जायगायाव खामला हाजिरा मावहैनांनायनि गुदियाबो बिबाजैनि आखलनि थाखायनो आरो उनाव बेनो दिनै गिख्रांथाव जाथायबो बेखायनो बे दायनिगिरिखौ बिबाजै रुपास्रिनो बुंब्ला बांद्राय बुंनाय जानाय नङा। मानोना बिबाजैनि गाज्रि रायनाय राजुनि आगोर मोनै गोसोआव जोबोद दुखु नांदोंमोन। जाय दुखुआ राजुनि बिखाखौ सौसिनि थिर बायदि थब्लं थब्लं बारलांदोंमोन। नाथाय अराय गोदान उदांस्रि जायगा नागिरना गुवाहाटियाव खारखोमा लांदोंमोन। गुवाहाटियाव थांनानै बियो गद्रेज कम्पानियाव खामानि मावहैयो आरो दासान्दि राजुआ बेयावनो मोजाङै सोलिगासिनो दं। बेयावथ' दानफायाव 2,000 रां मोनो जाहैबाय ओरैहाय जाथाया ओरैसो जाबाय। राजु बिबाजै रुपास्रिया जोबोर आखल गाज्रिखाय बिबोनां राजुखौ बियो एसे गाज्रि नोजोरजों सन्देह खालामो आरो राजुखौ मोगा-मोगि रायाखैब्लाबो राजुनि सायाव इनाय आरो नंखायखौनो दाय होना गावनि बिसगोनां आखुजों बायदिसिना बेदुं-बेदा रायखोमागारसै। बे समाव राजुनि दुखुथिया रान्दि बिमाया माइरं सालिबाय दंगासिनो दंमोन आरो बिहामजोनि बखिलाबायनायफोरखौ टेप रेकर्ड खालामनाय बायदि खोनासंगासिनो दंमोन। अदेबानि बियो नखरनि बिमाब्लाबो लेखा रोङै आब्रि बुजिरोङै जेनेबा बिमा जानायलाय बिहामजोखौ जेबो बुंनो एबा रायनो हायाखिसै। आरोबाव आथिखालनि बिहामजो रानि बिहाव बिखुनजोआ माबा फंसे बुंब्लाथाय उल्थासो। बिहामजो रानिनि आखल गावसोरखौ माब्ला बुंब्लाथाय गावनि फिसायखौ बायदि बायदि गोदै रावजों फुस्लायना नखरनिफ्राय जुदा जानानै सिमांफुरियाव गोजोनै रायजो जानोसो थुलुंगा होसै। बेफोरनो आथिखालनि हिनजाव माहारिनि आखल आखुवा। दसे उनाव राजुआ बहाबा थांनानै उनाव फैफिनो। अब्ला नखराव बिमानि अनगायै रावबो गैथ'वामोन। जानो हागौ बिबाजै रुपास्रिया गामियाव सोरनावबा थांना गाज्रि बाथ्रा बांसावहैदों, माबा बाथ्रा सावसुबहैदों। राजु बिमाया अब्ला मेगनाव मोदै हुगार बिहामजोनि रायनाय बाथ्राफोरखौ राजुनाव सोङो आफा राजु, नोंलाय माथो रिमानो रां दोनथुमनो होदोंनो? दाखालिबो माथो सना रुपा दख'ना गस्ला हरदोंनो बेफोर बाथ्राया नंगौना आफा? मा आयै? राजुआ सोमोनांदोंमोन बिमानि रावआव। औ फैसा दहाय नोम्बाजैया नोंखौ आंनि सिगाङाव
बुंसोगारदों फिसा दाजा फिसा न'खराव नोंस्रा न'खराव नोंस्रा न'खर सालायनो नोमफा गैया। नोंसोरनो मोजां जानानै न'खरखौ सामलायनांगोन। जानो थाखाय माइरं गरसे दिहुननांगोन। नङाब्ला आंबोथ' बारा गोब्राब खामानिखौनो मावनो हालिया। बारानिफ्राय बारासो साख्रु सुख्रुफोरा खारथारलिया फिसा। मा खालामनो नोमफा थानायमोनब्ला माबा मोनसे जागौमोन। नाथाय रबासि बाथ्राखौ दुखुजों बुङै बुंस्लाबनो मोनै हास्लाबै अब्ला राजु खुगायाव राव गैयै बबा बायदि जानानै दं। थोंगोर गसंना बिमानि रावखौ खोनासंदोंमोन आरो दसेनो मायबा जोमाव अफिसियेल हेल' लाइक होनायनि थाखाय जोबोर साबायखर। जोमाव दसे आं ओरैनो सल'बाथा फरायनानै होदों आरोखि। राजुआ बिमानि सिगाङाव गसंफिनना बुङो, बेफोर गासिबो बाजैनि रावा नंखाय। आयै, नों आंखौ फोथाय आयै। बाजैया आंखौ ओरैनोबासो सैखाया। समायहाय आं आरो दिनैनिफ्राय बे न'आव थालिया। आंहा बे न'आव जायगा गैलिया। नों थादो आयै। आं थांनोसै। बाथ्राखौ बुंनानै राजुआ गावनि खथायाव जि जोमखौ लानो हाबहैयो। अब्ला बिमाया बिखौ बिब्दि दाजा आफा, नों जेरावबो दाथां होनना बादा होनो नाजादोंमोन। अब्लाबो हामाराखिसै बिमाया राजुखौ लाखिनो। राजुआ न' नागारना थांबाय। बिबाजै बिदा गुमुर मोनाखिसै। मानोना बै समाव न'खराव बिमा आरो राजुल' दंमोन। जानो नांगौ समा सानजौफु रिंगासो जाबायमोन। राजुआ सिगां मिथिखागौ बे सिमला बास स्टेन्डनिफ्राय 1 रिंगायाव पाठसालासिम थांग्रा गारि गंसे मोनगोन आरो दिनै हरसेखौ पाठसालायावनो थाहैनो थांबाय। राजुआ जेरै साननाय एरैनो खालामग्रा राहा गैया। थिग अखानायै राजुआ गुवाहाटि सहैयो आरो लोगो गंसे गद्रेज कम्पानियाव खामानि मोनहैयो। राजुआ गुवाहाटिनि थांनायनि दान मोनसेसो उनाव रिमायाबो मिथिबाय रांफोर एसेसो खामायनो गुवाहाटि थांदों होनना। नाथाय अब्लाबो खैथा जाखोथाय टाइमा 7:54 बारा गोबाव गैला फिसालायाबो स्कुल थाङो। अब्लाबो गावनोबो दि गुवाहाटि थांनाय बाथ्राखौ मानो फोरमायलांदिया बेखौनो गोसोआव एसे सानफ्लांदों रिमाया गावनो गाव। ना आंखौ थांनायाव हेंथा होजानो गिनासो आंखौ फोरमायदिया। बायदि सोंथि सोङो गावखौनो गाव। अब्लाबो राहा गैयै। मानोना गावनि राजु। नाथाय थंखौनो मोजाङै मिथिया। लाइजामफोर हरनोबो। गोदोनि खोथाथ'। लाइजामनि खोथा फैखायो गोदोनिया। बेखायनो बे दायनिगिरिखौ बिबाजै रबास्रिखौनो बुंब्ला बांद्राय बुंनाय जानाय नङा। मानोना बिबाजैनि गाज्रि रायनाया राजुनि आगोर मोनै गोसोआव जोबोद दुखु मोनदोंमोन। जाय दुखुआ राजुनि बिखाखौ सौसिना थिर थब्लं
मा खारखो दहायनो फरायखांबाय माथो गोसोआव गोनो गोथो हप्तासे खननै बारहोबावनाय बियो अब्ला देवोल फुजाया जागायनोसै गाबोन हरावनो गन जागोन गासै सानब्रै सोलिगोन बिब्दिनो फुजाया जानानै अखा बांखाजों सानथामसो बारलांबाय फुजा नायग्राफोरा जोबोद बारुरु गोसो लानानैब्लाबो बोसोरनि जोबथा फुजायाव बयबो थाङा बालासिनो थायासै आं हले फुजानि जोबथि सानावसो थांदोंमोन खाफाला मोजां आंहा बै दिनखालि फुजायाव जिउनि आंगो लोगोखौ लोगो मोनहैदोंमोन मामा दैया बुंबाय होनना खोन्था मादैनो फुजायाव थांनानै बिसोरनि नुमारैनो आंनि गोसो आं नोंसोरबो दिनैसो फैदों नामा होनना सोंब्ला मैयाबो फैदोंमोन होनना आंनो फोरमायो आंनि लोगोरिनि गामिया रिमानि गामिजों दरसेल' जानायखाय बिसोरबो जोबोर लोगो जालायो सानैजों दैया बुंबाय नों खोनागोनना खोनायाखै थासोमलि मोनजासिगोनलाय नै आंहा